Hai logoफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माने लोगोफोर ब्लग भिडिअआनो जाहैबाय इ साननैसोआ माने बिराद माइ गायनाय फुनायनिल' ब्लग भिडिअ जागोन आरो नोंथांमोना बाया मोजोबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय फुङावनो माने एकदम हाखु दाखु आरो लोगोफोर खर' सर' स्र' लोबस्र'ना लाबाय आरो दुगैस्रां लोबस्रां मानो होनबाथाय सानजौफुआवबो ओंखाम सोंखाम जानो फैबाथाय बेयावबो माने बादबनानै खर' सर' लोबनायखौनो जाया ओंखायनो आङो फुङावनो दिनै लोबस्र'थारबाय आरो जि स्रा सुनाय फाजिनो ओमफ्राय आरो मोनासिफोरावबो बोलाय बबेथ' सोलाबनो ओरै होननानै आङो लोबस्रा लाबाय आरो ओमफ्राय गानै जोमै ओंखारलायबाय नै लोगोफोर डिउटियाव थांनो ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बेबादिनो माने जोगोनार गोमोन थाइनै लाना थांनोसै आङो माने न' गाहायाव माने जोगोनार फिथाइयानो गैया ओंखायनो माने इयाव जोंहानाव माने दा इयाव जोगोनार फिथाइया दं नालाय गोमोन दं नालाय लोगोफोर ओमफ्राय भाजा साजा एवनाय जागोन ना मागोन ओमफ्राय थाइनै लाबाय आङो लोगोफोर नै थाइसेया रासिननाय मोननाय आरो ओमफ्राय नै थाइसेया एसे सोमब्रोब्रोब मोनबाबो ओमफ्राय एसे राबावनांगौमोन खोमा थेवब्लाबो अरजाला आरो मोजां गोथाव जाबानो जासिगोन बिथाङा दासो उथिदो आरो ओमफ्राय दासो उथिनानै एकदम सिनिजों ओंखामजों होख्लायगासिनो आरो माने थाब उथियाखै दिनै लोगोफोर थाब उथियाखै आंना बेटाया दिनै ओमफ्राय माने इखौ एसे ओंखाम गरनैसो जाहोलांनो ओरै होननानै दसे सम माने जाहोबाय आरो बाबा माबार जा दे थ' थांसै मोनफैलायबाय लोगोफोर गायनाय फुनायनि एकदम नारान नाथार ओमफ्राय माने खैजन जादो दिनैबो माने खोन्थालायनोसै आरो लोगोफोर सावरिजों जाबजों हाजिराजों जाबजों ओइ दिनैलाय मा गोदानथार मानसिफ्रालाय नोंसानावबो गायगोन दे आइ सिन्था खालामनाङा नोङो इसोर जों थासान्दियाव सिन्था खालामनाङा न आब' दिनैलाय नोंलाय मा जानो फैदो जोंहानावलाय आयै गोदानथार दिनैनि माबा माखा जोंहा ना गायग्रा माखा नै लोगोफोर सावरि गोजा दै दिनैनिया बांसिन आयै मामे ओरैनो अननाय हाय नर मामि हाय नर दे हाय नर आयै फिसा हिन्जाव आंना दिनै रबिबारखाय आंना फिसा हिन्जाव माइ गायनो फैदो नै लोगोफोर हाय नर मा हाय माइ गायदां नर आयै लोखि दे आइ दे दिनै रबिबार ना ओंखायनो माने गथ'आ एकदम माइ गायनायाव इन्टारेस्टार दे गायदो दे गाय रोंगौआनो स' रोंबायानो माइया रोंबायानो दे गाय दे ट्रेक्टरजों फोमोनजोब्बाय लोगोफोर पुरा माने 4 बिगा दङ इखिनिया ओमफ्राय 4 बिगाखौबो माने फोमोनजोब्बाय आरो दिनै माने इखिनि मानसिजों हागोन ना हाया नायनोसै एसेले बिगासे हालाय लांबाय लोगोफोरा हले रागा जाजोबदोलै ओरै नोंसोरखो बिगा सा लाबबाय लोगोफोर सा लोंनायनि टाइम जालायबाय नै लारि ज' दे लारि सायायाबो खावख्लाबसेल' जाहैबायना मानसिया बुरजा आयो ज' दावदै मिथाया गुवार ना मोनजोब्बाय ना नानिया नानि दंबावो दिनै बिराद बुरजाथार जोंहा दिनै लोगोफोर सावरिया बांसिन आरो ओमफ्राय कामलाया एसे माने साफा सानैल' ओमफ्राय नै बेसेबा बुरजा ओमफ्राय हाया नैखिनिल' आरो लोगोफोर हासिगोनानो ओइ दब्लायनि हाबायानो मा होनो बिगानै 2.5 बिगासोनि जखन हाबाय ओमफ्राय नै दब्लायसे दंबावो थौदो दा दैया दुंबा ना फिथिख्रि बेलथायनाय बायदि बेलथायजोबगोन नोंसोरो थुदो थाब गायनानै दा अरिजिनेलखौ लोंनांगौ माइब्रानिखौ आब' लोंना लोङा लोंगोन माइब्रानि बिदै नों मोनलोंफेरदों माब्लाबा गिलाससे लोंगोन नै
इस बेलथायना थाबा ना फिथिख्रि माबोरै मोनदो आब' सान्दुंखौ हा फ्लाइबोर्ड बायसा मोनदो बिखुंखौ उपाय गैयाना मादै गायाबाबो जायाना दा एगार' नै 12तायानो जायाखै आयै अबेयाव ना खनैगोन दे दसेबावबा थांनो मोनसिगोन सान्दुं गोसानि लोगोफोर बेरे रोसि लाबोदो आरो बैसागोनि बेरे बिदै ओमफ्राय खोथानि रं नोंथांमोननो गोदैखौ माबायदि गोदै आयै थान्दाबो लाबलायद' ओमफ्राय अबे माइब्रा रोसिया लाबो माइब्रा रोसिखौ खिथिनां गोमो जाजोबलायदोस' नै लोगोफोर बैसागोनिनो बेरे रोसि एकदमबारे माइब्रा रोसिया लोंसे गोदैथार ओमफ्राय नै लोगोसे दाउ बयलारजों जोगोनार वाव बरिया गोथाव एवना हरखाबाय नै लोंबाय गोदै नामा सोनिया माबायदि सेरेबा न'आव थांलायासै लोगोफोर इसानावनो जाबाय इसानो माने आइया संना दोनदो नालाय ओमफ्राय ओंख्रिया जाहैबाय दिनैनिया जोगोनारजों दाउ बयलार बेनिफ्राय आरो फाथोजों दालि केसारिमोन ओमफ्राय जाखांनासो खोन्थिनाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोसेनो दालि केसारि खारदै ओमफ्राय ना एवनायमोन आरो जाखांनासो भिडिअखौ लानाय जाबाय लोगोफोर मा बुङो आरो गाज्रि मोननाङा जा गोथाव जादों रावबो थालाङा लोगोफोर गासिबो फोथारावनो थांजोबो आरो ओमफ्राय आइयासो रानगिरि आइया संजोबदो हारसिङैनो मा गोथाव जादों बयनिसिमबो आंथ' आंखौ मैयानो फोरमायनानै लाग्रोजोबखाबाय दा आलायसिखौ फोरमायनानै लाथोंसै दे दानिया आलायसि नोङो नोंनिखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि फोरमायना लालाय नोङो गुमैमोननाव थाहैनाया मानि खारनाव नोंसोर सानैजों लोगो जालायनानै बबेयाव थांनो होनना फैयामोन आरो मा हिसाबै नोंसोर बिथिं गोदाव सोराव खारबोनानै बेयाव हमजाफैनाय जाखो खोन्थालाय बयनोबो जोंबा माबायाव न'आव थानायाव सानैबो माने बिरसोमोन होननानैसो बुंबाय आच्छा बिरलायनो थांदोंमोन बे बिरलायनायाव लामायाव सोदोंमोन जोङो लामायाव सोंनायावनो एसे होननायखौ जों खारनानै बास लानानै फैना फैदोंमोन ओमफ्राय बास माबा फैयालासिनो जों सानैजों माबायाव फैदों ओमफ्राय फैनानै सानैजों गारिजों गाखोबाय आरो बासजों जों गाखोनानै जों सानदोंमोन आरो बे बासनि ट्रेन नङा खोमादां होननानै बे रुमायाव ओंखारनानै जोङो रुमनिफ्राय रुमाव दसे थानानै बे मानसिखौ सोंनानै गाखोफिनबाय आरो फंसेबो खोथा थगायना दै मोजाङै सैथो खोथा बुं फार्स्टआवनो बुंलाय खोमा खेबनानै आं जा बुंगोन सैथोखौनो बुंगोन होनना बुं जा बुङो सैथोखौनो बुंगोन रावखौबो थगाया होनना बुं रावखौबो थगाया दे आलायस्रि नोंसोरो जेन'बा गुवाहाटिथिं मानो फैयामोन नोंसिनाव फैनानै माने जोङो बेयावनो गुवाहाटियाव फैयाखैमोन माने जोङो डाइरेक्ट माबायाव ओरैजाय माने जोङो बास लानो थांनो फैदोंमोन आरो ओमफ्राय बास लाना फैनायाव सोरबा जायो बबेयाव बेयावनो जोंहा लावरिनिफ्राय फैदोंमोन आरो गुमैलानिफ्राय फैनानै ओमफ्राय दौरि आंमोन आरो जाबायबा आंबो फानना लांखादोंमोन जोंनियाव फैखानाया ओमफ्राय जों बासजों थांसै होननानै सानैबो फैदोंमोन आच्छा गुवाहाटियाव बहा थांनो होनना फैदों नोंसोर बहा थानो होननानै बेयाव थानो होनना फैयाखैमोन ओरैनो फैलाबायदोंमोन आरो मानो फैनांगौ नोंसोर बिदि गोदाव सोराव रावबो मानसिफोर गैया मा गैया रावबो गिदिर मानसि गैयानो ओमफ्राय बिनिफ्राय मा जाखो पुलिसखौ हमनानै बेयाव दोनहैबाय आरो पुलिसफ्रा हमनानै बेयाव दोनहैबाय दा बेयाव दोनहैनायाव नोंसोरो माबायदि मोनखो नोंसोरो बेयाव दोनहैजानानै दुखु मोनदों ना मोनाखै मोनदों आब' गुमैमोनखौ आदा बाजैमोनखौ बाबामोनखौ गोसोखांदों ना गोसोखाङाखै नोंसोरो गोसोखांदों आच्छा बिनिफ्राय नोंसोर बेयाव थानायाव माबायदि उसुबिदा मोननाय उसुबिदा मोनदों ना थानो मोजां मोनदोंमोन उसुबिदा मोनदोंमोन सासेयाथ' मालाय मैया मोजांसो मोनदों होनदोंमोन माथो जानाय लोंनाय गासिबो एभ्रिथिं होजोबदोंबालाय
नालाय ओमफ्राय गाननाय जोमनायखौ गांसे होदों गाननाय जोमनायफोरखौ आदसा नोंसोरखौ माने गारजेन मोनफैगोनदां साननानै बिदि दोनग्रोयो खोमा फार्स्टआव ना गोबाव गोबाव जानायखौबो बिदिनो दोनो गोबाव जानायखौ होयो आरो होयो ओमफ्राय नोंसोरखौ जे जि जायगायाव हमबाय बेवहाय पुलिसा हमा ना टिटिया हमनाय पुलिसा हमदों बिनिफ्राय नोंसोरखौ हमनानै मा खालामखो फार्स्टआवनो हमनानै जानो जागोन ओमफ्राय जायाखै होनबाय साहा बायसिना लोंग्रोबाय ओमफ्राय फिसाला थांबाय फिसाला सोंबाय आरो सोंनानै दसे थानानै ओंखाम जाहोनानै दोनफैबाय नोंसोर दिनैनिफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावगोन ना मावला मावोब्ला मा खालामनांगौ बे आब' गुमैमोननि सोरनिबा न'खरनि नाम्बार गोसोआव दंना गैया नोंनाव गैया रावनिबो गैया दा खोमा खेबनानै समाय लाहर बयनिबो सिगाङाव बुंहर आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ बाबामोनखौ बेफोरबायदि खस्थ' होला बेफोरबायदि दुखु होला होननानै बयनिबो सिगाङाव समाय लानानै बुंहर खोमा खेबनानै आङो दिनैनिफ्राय आब' गुमैमोनखौ आरो आदा बाजैमोनखौ आब'मोनखौ माब्लाबाबो खस्थ' होला खस्थ' होयोब्ला मा खालामनांगौ साजा होनांगौ ना होनांगौ होद माथो मोदोमाव मानसिया ओरै मोसानायसो मावबाय थायो हा माखासे खोथा थगाय नामा थगायाखै उनाव मिथियोबा बुनांगौ जाय हक दिनैफ्राय नोंसोरो बेफोरबायदि गोरोन्थि हाबाखौ दामाव दे सानैबो आरो मानो होनना बुङोब्ला नोंसोरनि थाखाय बेसेबां फैसा खारखो मिथिगौ आब' गुमैमोना फैसा गैया मा गैया बेसेबां मालायनाव दाहार लानानै नागिरबायनो गोनां जादों नोंसोर बेखौ मिथिदों बेसेबां ओंखाम दै जाया लोङा ओरैबा ओरै बेसे नोंसोरखौ नागिरथिंबाय थानो गोनां जादों नोंसोर बुजिदोंना दिनैफ्राय बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव आरो नेक्स्ट टाइम गोरोन्थि बेफोरबायदि मावोब्ला साजा होनाय जागोन मिथिबायना आरो लायनायबो जानाय नङा जेराव थागोन नोंसोर बेयावनो थानांगोनबो थैजासिम दा जों गथ'फोरखौ बबे जायगायाव मोननो हाखो बेखौ एसे फोरमायहरदो दे जोङोथ' गथ'फोरखौ मोननायाहाय माबायाव मोननाय जाबाय बे जालुकबारियावहाय मोननाय जाबाय आरोना गथ'फोरखौ दा जेसेबां इउटुबारफोर दङ बा फेसबुक सालायगिरिफोर दङ बिसोरो जोंखौहाय गोबां हेल्प खालामनाय बायदि जाबाय आरोना माखासे मानसिफ्रा कमेन्टनि गेजेरजोंहाय जोंखौहाय फोरमायहरनायनि गेजेरजों जों मोननो हाबाय बेखिनिखौनो बुंनानै आङो मोननाया सोरनिबा न'खरनिफ्राय मोनामोन ना बले जोङो सोरबा सरकारनि आखाइनिफ्राय मोनखो बेखौ एसे फोरमायहरदो मोननाया जोङो रावनिबो आखाइनिफ्रायथ' मोननाय जायाखै रायजो राजानि अननायजों बा सरकारनि नाजानाय बा आरपिएफफोरनि नाजानायावहाय जोङो गथ'फोरखौहाय मोननो हाबाय आरोना जिखुनु गासिखौबो गोजोननाय जासिबाय इयुननि समावहाय बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि गोमानानै थानाय गथ'फोरखौहाय जे हेफाजाब होलायलायनानै मोनसे खौसेथि जानानैहाय जोङो मोनसे नागिरो बा बिदिनो हेफाजाब होलायलायनानै मोनलायलायनो हायो बेखौ जोङो नागिरो आरोना बिदिनो जों गथ'फोरखौ मोननानैहाय दा आंनि गोसोआवहाय बिराद रंजाखांनाय फैदों दा रायजोफोर बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय आरोना बारा गोबाव बुंनो हानायनि आंहाबो बारा माबा गैया नालाय जिथुनाखि जोङो दा गथ'फोरनि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो बै जाय गथ'फोरखौ जोंनो गथायना हरदों नङा होमबा बै गथ'फोरखौ गथायग्रा बिथांमोननि डिपार्टमेन्टखौ जों CWC होननाय खोनादों ना दा बे CWCनि सारमोनखौ नोङो मा खावलायहरनो सानो CWCनि सारमोनखौथ' आङो जोबोद गोजोननाय जासिहरो थेंक इउ सार CWC सार অসমীয়াত কৈছোঁ মই এতিয়া ছাৰক মই বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ থেংক ইউ যাচি আছোঁ এতিয়া ছাৰে আমাক কিবা মাটিখিনি বহুত এটা চাইন কিবা কিবি কৰা এইবিলাকৰ বহুত কিবা মদত কৰিলোঁ সেইটো কাৰণে আমি ছোৱালীটো আজি লৈ আহিলে আচ্ছা मैया जे जिथुनाखि नोंस्रा मा प्रब्लेमनि थाखाय सनिया ब्रह्मजों एखेलगे मोनबोनो हादिया बिनि खारना मामोन मैया मोनबोनो हायैनि खारनानो जाहैबाय फुडनि माखासे प्रब्लेमनि सायावहाय जोङो गथ'फोरखौहाय सासेल' मोनबोनाय जादों ओमफ्राय जोंहानि आलासि बर' आंनि बिबोनांखौहाय मोनबोथ'नो हायाखैमोन आरोना फुडआहाय एसे माबा गावबुरानि माबा साइन लानानैहाय जों गथ'खौहाय लानानै फैनाय जाबाय आरोना जोङो